हाय लोगोफोर, CSN नार्जारी यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायबाय। लोगोफोर, आं दिनै थाइसे आपेलखौ पेन्सिल शेडिं खालामगोन, माने पेन्सिलजोंनो गाब फुनगोन। अब्ला पेन्सिलजों माबोरैहाय शेडिं खालामनो हायो बेखौ भिडिअनि गेजेरजों नायलांदो। दा आं लाबाय पेन्सिल HB2 नियननि, ओमफ्राय अपसारा प्लेटिनामनि एक्सट्रा डार्क लाबाय गंसे, आरो लाबावदों गंसे पेन्सिल अपसारानिनो ड्रयिं 10B होननाय। बे पेन्सिला एसे गिदिर नाङो दै लोगोफोर। बेखौ एक्सुअलि शेडिं खालामनायाव बाहायनाय जायो बांसिनहाय। ओमफ्राय लादों शार्पनार मोनसे, लोगोसे लादों इरेजार मोनसे, आरो आं दा लाबाय गांसे आर्ट पेपार। पेपाराव आं आपेलनि महरखौ बोनानै लाखादोंमोन दै लोगोफोर। बोनानै लाखायाबा भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन नालाय। नोंथांमोना बेखौ माबोरै बोनो होननानै सानोब्ला, माने आखिनो खस्थ' मोनोब्ला, आं अलरेडि भिडिअ बानायखांखाबाय। नोंथांमोना गाहायनि डिसक्रिपसनाव थांनानै भिडिअनि लिंकआव थुनानै नायब्लानो एसेबाबो बुजिनो हागोन। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम, आरो कमेन्ट खालाम। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो अल खालामनानै लादो, जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअआ नोंथांनिसिम गोख्रै सहैनो हायो।
दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन बाय बाय